दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आबौ प्रमिलाया बुंलायबाय। बेयावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय मानोना बे समाव नोंथांमोननि थाखाय राजखान्थिनि मोनसे फिसा आपडेट लानानै फैदों। मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारिनि बे प्रसार बिबुंथि बावैसो उनावनो एबा साननैसो उनावनो बिपिएफ दोलोनिफ्राय बा पार्टिनिफ्राय गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैसिगोन। बिसोरनि मुंखौ आं लाथ'ला मानोना हराव फैनानै दम होफैनो हागौ। नोंथांमोना खोनासंलांदो आरो चन्दन ब्रह्म सार बिथांनि सोमोन्दैबो माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ खोनासंलाङोबा नायलाङोब्ला थारैनो बाथ्राखौ मोजाङै बुजिना मोनगोन आरो। नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअ क्लिप्सखौ आं दामना होनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आबौ प्रमिलाया बुंलायबाय। आं आब'खौबो खावलायनो लुबैदों, मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन। ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि, एमएलए जालांबाय, मन्त्रि जालांबाय, गोबां खामानि मावलांबाय। बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो, सनमान होयो। नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ। माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो इउपिपिएलनिफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया। मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै। दा बेखायनो आं खावलायगोन मानगोनां बे बारग' मन्त्रि एमएलएफोर सार आरो मेडाम मोनहा जानला मेनला इउपिपिएलनि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा, गोख्रोङैनो दं आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों। बिपिएफनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय। दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा आं बुंथ'ला। बुंबाबो दानो न'आव थांनानै दमहैलायगोन बिसोरो। आं बेखायनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों, बेखिनि बुंबाय। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आबौ प्रमिलाया बुंलायबाय। आं आब'खौबो खावलायनो लुबैदों, मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन। ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि, एमएलए जालांबाय, मन्त्रि जालांबाय, गोबां खामानि मावलांबाय। बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो, सनमान होयो। नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ। माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो इउपिपिएलनिफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया। मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै। दा बेखायनो आं खावलायगोन मानगोनां बे बारग' मन्त्रि एमएलएफोर सार आरो मेडाम मोनहा जानला मेनला इउपिपिएलनि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा, गोख्रोङैनो दं आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों। बिपिएफनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय। दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा आं बुंथ'ला। बुंबाबो दानो न'आव थांनानै दमहैलायगोन बिसोरो। आं बेखायनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों, बेखिनि बुंबाय। नङा जे बिपिएफनिफ्राय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों, आंल' नङा, रावबो थांफिना।